जोंहानि हिन्जावा माने सानब्रै जाबाय आरोना गोमाबाय थानाया बेखौ माने रायजोफोरा जुदि एसे नागिरनानै खोन्थायोमोनब्ला सोरबाफोर नुयोब्ला खोन्था एसे मदद खालामदो आरोना रायजोफोराबो ओमफ्राय तारमाने घटनाया ओरै जादों आरो जोंहा भागिन फिसाखौ लांफादोंमोन लामा ससेनिफ्राय दा बेयो न'आव फैनानै बुंफैदों आरोना बिसोरो भागिनाबो मालाबा बिमानैजों मबाइल नायफाबाय थायोमोन आरो इन्स्टाग्रामाव बे सेंग्राखौ नुदों आरो ओमफ्राय जायबा लांदो सेंग्राया बे इन्स्टाग्रामाव थानायानो दा भागिननि मथे बे सेंग्रायानो आरो भागिना बुंनाय बायदि दा जोङो बेखौनो कनफार्म होननानै सानना लायो बे सेंग्राया मानो बुरखायनानै लांनो नांगौ ना आंनि हिन्जावखौ बिदिया बे सेंग्राया मोजां ना गाज्रि दा सोरबा जुदि नुयोब्ला बिसोरखौ माने खबर हरबानो जाबाय आरो रायजोफोरा आंनि फिसा हौवा जोंहा बिहामजो गोमानाया सानब्रै जाबाय सनिबारैनो दा आंनि बिहामजोआ फैफिनथो आरो मोजाङै मोजां जों बुआबो रायाबो आरो फिसौ सासे दङ नै जों लाखिनो हाला आरो नैबे जाबाय आंनि बिहामजोनि बिमा दे मोजाङै मोजां फैफिनथोसै आंनि न'आवनो आं रावखौबो राया होना आरो मानि अभाब जादोंमोन आंनि न'आव जों जानो गैयाबाबोथ' गानहोदो जोमहोदो जाहोदोंमोन मोजाङै मोजां फैफिन जोङो एख' खालाया गथ'नि खार'नै गथ'खौनो जों लाखिनो हाया जादों दे गामिया जाबाय जोंनि बंसिबारि फोथार आरो थानाया जाबाय गबरधना आरो हस्टापिया जाबाय बंसिबारि फोथार बेखिनियानोसै आरो जों नमस्कार